दङ contestant number 17 महिमा नार्जारि बिथांखौ जौस्राङाव फैनानै गावनि फावखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय मिउजिकआ महिमा नार्जारि नोंथाङा नोंनि सोमोन्दै सुंद' बिबुंथि लाखिग्रोदो introduction खुलुमबाय आंनि मुङा थरायना महिमा नार्जारि आं बाथौ बिधाननि गियान फरायसालियाव थाखो 9आव फरायो आंनि गामिनि मुङा सिलगुरि आंनि बिमानि मुङा नानि नार्जारि आरो आंनि बिफानि मुङा बिमल नार्जारि दानिया नोंनाव सिम्पल कुइसन सोंगोन बेखौ सिम्पलै एन्सार होबानो जाबाय जों माबोरै मिथिंगाखौ समायना आरो गोग्गो खालामनो हायो मा राहाजों जों मिथिंगाखौ समायना आरो गोग्गो खालामनो हायो सानदो एसे जोंनि सोरगिदिं थानाय आबहावाखौ मा खालामनानै गोग्गो समायना खालामनो हायो बुंदो दे मा खालामनानै मिथिंगाया माबोरै गुबुंले जायोमोनलाय गारि मटर सालायनाय ना बार गेब्रेंनाय बेफोरखौ जों माबोरै खमायनो हायो आरो मा खालामबा बेफोरो जोबस्राङो जेंनाफ्रा एसे सुंद'यैबाबो बुंबानो जाबाय लेखायाव मोनखायो ना बेखौ ससियेल साइन्स डिबेट्सफ्राव दानिया नोंथाङा नोंनि हबिसखौ फोरमायनो जाबाय हबिस नों मा खालामनो मोजां मोनो हा बिजाब फरायनाय ना दा नों बिजाबाव मोननाय जायखिजाया मोनसे सल'नि सोमोन्दै सुंद' लाइन बुंबानो जाबाय जिखुनु जाया सल' गोसोआव फैयासै दे होमबा मोनसे बुंबाव दा नोङो एनिमेल्सखौ मोजां मोना मोनोना दे होमबा नोङो जिखुनु जाया मासे एनिमेल्सनि मिमिक्रि खालामलांबानो जाबाय जिखुनु जाया सैमा मावजि अमा जिखुनु जाया मोनो एनिमेल्सनि बेफोर माबायदि गाबो ओंखाम उखैबा माबायदि बेबहार खालामो जिखुनु जाया मासे एनिमेल्सनि मिमिक्रि खालामबानो जाबाय नों जेबो हाथाराबा मार मोननो मोनसे खालामनानै गालांबानो जाबाय मावजि गाबनायखौनो गाबनानै दिन्थिलाङो जों मावजि गाबनाय ओंखाम उखैनायाव गाबनायखौ रोंगोन दा बयबो ओंखाम उखैजोबखाबायना ओंखाम उखैनायाव गाबनाया बोरै गाबो बिदि गाबबानो जाबाय नों माखौ रोङो होनबालाय दे मानि मिमिक्रि खालामनो रोङो खालामदो जायखिया जाबाय महिमानो बयबो आखाइ खबनानै हो दा गर्ल्सफोरनिफ्राय लास्ट कन्टेस्टेन्ट मिथिबाय लास्ट बादायारि बेनो जाबाय जोबथा बेनो जाबाय कन्टेस्टेन्ट नाम्बार 18 दीप्ति बसुमतारी बिथांखौ जौस्राङाव फैनानै गावनि पेशनखौ देखायनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय दीप्ति नोंनिसिम सोंथियानो जाहैबाय दासान्दि आङो बिराद जोंनि बुहुमावहाय दाब जायगायाव दावहा जानाय खोनायो बिराद दावहा जागासिनो ओमफ्राय दावहा जानायनि जेंनाफोरा
जेंनाफोरा अनेक थायो दा बिसोरबो ओरैनो दावहा नाङाखै दा बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दावहानि अनगायै दावहा नांलायनायनि अनगायै आलदा लामाफोर दंबावो नामा दावहा नांनायनि अनगायैबो आलदा लामाफोरजों जोङो बै जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो नामा मा लामा थाथावगौ दावहा नांनायनि अनगायै जों बै जेंनाफोरखौ सुस्रांनो बैफोरखौ एसे खिन्थाबानो जाबाय दावहा नांनायनि अनगायै दावहा नांनायनि अनगायै जों गोबां खामानि मावनो हायो जेरै जों सासे मानसिजों मोजाङै रायज्लायग्रोनांगोन आरो मोजाङै गुदि खिथा मोनथिनांगोन बेनि उनाव जों इयुनाव मा जागोन मा मागोन बेफोरखौ मोजाङै रायज्लायनानै मोजाङै बिजिरग्रोनांगोन अब्लासो जों खौसेयै थानो हागोन बेजों लोगोसे जोङो गुबुन हादरजोंबो बे हादरा मेगन सानानै बे जोंनि हादरखौ गादबनोबो हागौ जोङो गादबनायनि सोलायै जोङो बिसोरजों खौसेयै एबा मोजाङै रायज्लायनांगोन आरो जोङो लाइजाम लिरनानै एबा मोजां गुन लिरनानै दैथायहरनोबो हागोन बेफोरखौ मोजां मोननानै बिसोरो जोंजों लोगो जागोन आरो खौसेयै थानो मोजां मोनगोन गोजोन्थों जोबोद गोजोननाय थाबाय दिन्थिनायसिम दा बेजों लोगोसेनो नों खालामनो मोजां मोननाय हुदाखौ खिन्थादो मानो होनबा जोंहा बेबो मोनसे पार्टखा जोंनि कम्पिटिसननि दा जोंनि हुदाफोरखौबो मोनथिनाया मोजां नोंसिनि हुदाफोरखौ दा ओंखायनो नोंसिनाव सोंनाय जागासिनो दा नोंबो एसे नों खालामथारग्रा हुदाफोरखौ खिन्थादो आंनि हुदायानो जाबाय मोसानायखौनो बांसिन मोनबोदों आङो मोजाङानो दा बयबो मोसानाय होनबाय थायो नालाय आंहा सोंथियानो गैला जोबजोब्बाय दा आसाम गोजोंसारा माबा मोनसे गोसोखांदों दा बिथाङा नोंखौ माबा मोनसे खालामहोसिगोन अपारेटरा इंलिश मिउजिक मोनसे नागिरलाय इंलिश मिउजिकआव बागुरुम्बा मोसानांगौ गैया दिनै इंलिश मिउजिक जायखिया मोनसे इंलिश सं जास्टिन बेबर जायखिया मोनसेनि सं नागिरदोंबाय बागुरुम्बा अन्नानै एसे थाब खालाम गाना इंलिश नोंनि मोसानाया बागुरुम्बा जानांगोन स्टेपआ बर'नि बागुरुम्बा जानांगोन गाना इंलिश जागोन बागुरुम्बा डान्स खालामनांगोन ओमफ्राय गाना इंलिश जागोन नायग्रा बिथांमोना रेडि जानानै था Everyone's watching, you know it's serious, we're getting close to this is over. You precious heart, you feel it, you got it all, believe it. When you go get up, if you go get up, time everywhere, 'cause this is a big गोजोननाय थाबाय दिन्थि बसुमतारी बिथांनिसिम Kami na mali, mawalis na English ko na. Nah, iba lang, kung sa